जोंनियाव गासैबो दंनाय मानिया इसोरनि होनाय बान्थासो। जोंनि फोथायनाय, जोंनि समायना न'खर, जोंनि गियानफोर, जोंनि राहा लामा आरो जोंनि थानाय जिउआबो इसोर होनाय बान्थासो लोगोफोर। बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावग्रोनाय थाबाय। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा लोगोफोर, माब्लाबाफोर नोंथांमोना हरखाबै आसा खालामथावै फन कल एबा मेसेजफोर मोनबाय नामा? नोंथांखौ मोनथिनो लुबैनाय मारै दङ एबा मारै गैया बेनि सोमोन्दै। बेफोर कलफोरा एबा मेसेजफोरा नंगुबै जोथोन लानाय एबा केयार खालामनाय। बेफोरबादि समा जोंनि जिउखौ मोन्दांथि होयो ने जोङो सासे बेसेन गोनां एबा अनजानाय सुबुं। बे देवबारनि गोथार फरायनायफोराव मोननो हानाय खौराङाबो एखेयानो लोगोफोर। इसोरा जोंखौ गोथौवै जोथोन लायो आरो जोङो इसोरनि अननायखौ मोननायखाय बियो जोंखौ थोनदों बिनि अननायखौ गुबुननो दिन्थिनो एबा होनो थाखाय। सेथि लाइजामाव फोरमायदों ने बिफा इसोरा इजराइलफोरखौ माबोरै जोथोन लादोंमोन, मासे सिला दाउनि गाङाव लानानै दैदेनदों, बे थुलुनाखौ होनानै बुंदों ने इसोरा गावनियाव बिसोरखौ नस्थ' जाहोआलाबानो लाबोबाय एबा खांबोबाय। बिसोरनो बोसोन होनायनि सिगां इसोरा बिसोरखौ गोसोखांहोयो ने जे बियो बिसोरखौ एसेग्राब अनबाय। इसोरा बुङो ने नोंसोरो आंनि दोहोनफोरखौ मोनगिरि। जोंनि थाखाय बे बाथ्रायानो रोखादि इसोरा जोंखौ माब्लाबाबो नागारा, नाथाय जों गासैबो बिनि सिगाङाव बेसेन गोसा आरो अनजाग्राफोर। दिनै जोंनि बुहुमाव गोबाङानो सैसोनाय गोनां, हारसिं मोननायजों, नेवसिजानायजों आरो गनायजायैजों। दिनैनि गोदान बिगियानजों सुजुनाय ससियेल मिडियाफोर जोंखौ गुबुनजों सोमोन्दो लाखिनो गोरलैयै हेफाजाब होयो, नाथाय जोंनि गोसो मैखुनफोरा दाबो लाथिख'यै थायो। बेनिखायनो इसोरनि रावा दिनै जोंखौ फोरोङो ने जोंनि नंथारगौ सिनायथिया देरहासार जानायजोंल' नङा, मुंदांखा जानायजोंल' नङा एबा दोहोन दौलदजोंल' नङा। जोंनि नंथारगौ सिनायथिया इसोरनिफ्रायसो फैयो। गोथार पाउलुसा नैथि लाइजामाव जोंखौ फोरोङो ने फोरबु जिसुआ जों जेब्ला पापमावनो दङमोन अब्लानो जोंनि थाखाय गावनि जिउखौ होदोंमोन। जोंखौ अननायनि सिगां इसोरा जों सुबुं हारिया पारफेक्ट एबा मोजां जाग्रोथों बेखौ नेयाखै। बियो जोंनि लोरबांथिनि समावनो जोंखौ हाजासे अनबाय। माब्लाबा माब्लाबा जों साननो हमो ने इसोरनि अननायखौ जों मोनथावथाव नङा, नाथाय फोरबु जिसुनि क्रुसा जोंनि गुबुन रोखोम सल'माखौ जोंनो फोरमायो। बियो जोंखौ अनो मानोना बियो अनसुला आरो अनग्राखा। बिनि अननाया जोंनि बायफ्लेनाय बेले बेजे जिउआवबो सफैयो। कर'ना जाफुनाय समाव गोबां देहा बिफांनि सुबुंफोरा गोबां समफोरखौ सिनायनो मोनै सुबुंफोरखौबाबो जोथोन लानायजों हगारदोंमोन। सोरबा सोरबा गाव गावनि जिउखौ खैफोदाव हगारनानैब्लाबो गोबां कर'नाजों हमजानाय सुबुंफोरनो गोजोननाय होदोंमोन। गाव गावनि न'खरफोरखौ नुनो मोनाखै सम जादोंमोन। मानो बेफोरबादि खामानिखौ बिसोरो मावनो हादोंमोन? मानोना अननायाव सोंलु गैया जे आंनि हेफाजाबखौ सोर मोननांगौ। अननाया सुबुं हारिनि गोनांथियाव सहैयो एबा सुफुङो। थिग बेबादिनो जोंनि फोरबु जिसु ख्रिस्ट'आबो मावो। गाहाम खौराङाव फोरबु जिसुआ दाफाफोरखौ नुनानै अनखांदोंमोन, मानोना बिसोरो लावखार गैयै मेन्दाफोर बादिमोन। फोरबु जिसुआ नुनो मोनो बिसोरनि बेले बेजेखौ, सैसोनायखौ, गिनायखौ आरो दुखु दाहाखौ। बेनिखायनो गावनि सोलोंसाफोरखौ फोरोंदों आरो हांख्रायदों बै सुबुंफोरनि जेंनाफोरखौ। बोस्रांनो थाखाय। बै फोरबुनि बोसोना दिनैबो जोंनि गेजेराव दङ। फोरबु जिसुआ दिनैबो दाबो सुबुंफोरनि मेंनाय, हालाय हाफाय जानाय, हारसिं जिउ, मिजिं गोमाजानाय आरो जिउआव ओंथि नागिरनायफोरखौ नुयो आरो दिनैबो बियो अर्डिनारि सुबुंफोर जेरै नों आरो आंखौ थनहरो, बिनि दंनायखौ बिसोरनि गेजेराव मोनदांहोनो थाखाय एबा बिनि अननायखौ जोंनि गेजेरजों होनो थाखाय। जों बयबो गोबांथार सुबुंफोरनि गेजेराव फोस्रावनो खाबु मोननाय नङा, नाथाय सानफ्रामबो जोंनि जिउआव राहा दङ इसोरनि अननायनि रादाबगिरि जानो थाखाय, सासे जेंनायाव गोग्लैसोनाय सुबुंनो मोनसे अननायनि राव, सासे बैसो जानाय सुबुंखौ सुलु लानाय, जाय सुबुङा हारसिं जिउ खुङो, न'खरनि सुबुंफोरजों गोरोबनानै जिउ खुंनाय, नांज्लायब्लाबो उनाव निमाहा बिनाय एबा निमाहा होनाय, सासे फेलें जानाय लोगोखौ थुलुंगा होनाय, बेफोरबादि उन्दै मावनाय खामानिफोरा इसोरनि रायजोनि देरसिन नेरसोन। फोरबु जिसुआ गावनि सोलोंसाफोरखौ बुङो ने, "बेसेन नाङालाबानो नोंसोरो मोनबाय, बेसेन लायालाबानो नोंसोरो होनो गोनां।" माखौ? अननायखौ। जोंनियाव गासैबो दंनाय मानिया इसोरनि होनाय बान्थासो। जोंनि फोथायनाय, जोंनि समायना न'खर, जोंनि गियानफोर, जोंनि राहा लामा आरो जोंनि थानाय जिउआबो इसोर होनाय बान्थासो। लोगोफोर, जोङो बेफोर बान्थाफोरनि बिगोमा नङा, जोङो खालि नेगिरिल'। दिनै फोरबुआ जोंखौ चेलेन्ज महरै सोंलु सोंनो हांख्रायदों। आङो मा मोनबावनांगौ बे नङा, नाथाय सोरनो मा नांगौ, आं जायखौ सुफुंनो हागोन, नैबेखौ सोंनो थाखाय। माब्लाबा माब्लाबा गुबुननो नांथारगौआ थाखा फैसा एबा एडभाइस नङा लोगोफोर, नाथाय बिसोरनो नांगौआ बिसोरखौ खोनासंग्रा, बुजिग्रा आरो जोथोन लाग्रा। अनसुला इसोरा जों बयखौबो बोर होथों, जाहाथे जोङो बिखौ आरो गुबुनखौ अनग्रा आगजुफोर जानो हानाय बादि।